हाय लोगोफोर बड'लेण्ड अट' ड्राइभार इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरग्रोबाय। बे समाव आं नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैबाय। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे मेथाइ दामनो नागिरदों। आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ। बे मेथाइखौ आङो बे सिफुंजों दामनानै नोंथांमोननो खोनासंहोनो नागिरदों। उन्दुनायफोरा मोजां सिमां नुनाय बायदि। नोंथांमोना जुदि नायनो गोसो दंब्ला खोनासंनो गोसो दंब्ला नोंथांमोना स्किप खालामालासिनो नायलांदो। बिराद गोसो गोरबोजों दामदों आं बे मेथाइखौ। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आं दा उन्दुनासो दङ नै मैदेर बायदि। ओमफ्राय मेथाइखौ दामनो थाखाय आं रेडि जाबाय। बेयाव स्टेन्ड बसायखाबाय आङो। बे स्टेन्ड लागायनानै ओमफ्राय दामनोसै आरोना। आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ। बे मा स्केलनि दङ आंनाव। स्केला दङ नैबे एफ साब स्केल, ओमफ्राय नैबे ए स्केलनि नङा बियो ए स्केल, ओमफ्राय नैबे जि स्केल। आं ए स्केलाव दामनोसै बे मेथाइखौ। आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ बिराद मोजां। ओमफ्राय आं सोलोंदोंसो, दा बर्थमान सोलोंगासिनोसो। साननै सानथामल' जादों सोलोंनाया, होमबाबो हाबावबाय आङो बे मेथाइखौ दामनो। जिखुनु आङो नेक्स्ट टाइम बिराद मोजां मेथाइ दामनानै देखायनो सानदों नोंथांमोननो। दा नैबे एकदम फार्स्ट टाइमनि थाखाय खोनासंसाबदो आरोना। खोनासंसाबदो बेखौनो। नेक्स्ट टाइम बिराद मोजां मेथाइ दामनो थाखाय आं आखायाव लादों। बिराद रिहार्सेल होगासिनो आरो आं। ओमफ्राय बेखौनो खोनासंदो नोंथांमोना। आरो नै आं उन्दुग्रा जायगाया माबायदि नायदो। रुमा माबायदि बिराद खाथ्रा वाल बानायना लाजोब्बाय। बिथिं आखिनो गोनां दङ नै। ओमफ्राय मा बुङो नोंथांमोन, स्टार्ट खालामनोसै नामा भिडिअखौ? लागावनोसै दे, दामनोसै आंनि बे लिरनाय खन्थाइ।